आं दिनै मोनसे भिडिअ मोनसे खोथा बुंनो सानदों जे बुहुमा गावस्रालांथों थेवब्लाबो UPPL आरो BPF जों दा मिलायथों। थारमाने आं बेखौनो बुंनो सानदों जे बुहुमा गावस्रालांथों थेवब्लाबो UPPL जों BPF जों दा मिलायथों। मानो होनोबा 5 इयार्सआव जोङो माबादि बेबहार खालामबोजादों जों बावनो हाया थैजासिम। गैला लोगोफोर सेस जोंहा जन कार्जि बिथांनियाव खर'आनो मेलेम गैला खोमा लोगोफोर। दहायनि बे ससे भिडिअ नोंथांमोना नुबाय जानांगौ जे जन कार्जि बिथाङा मा मोनसे कमेन्टमेन्ट होदों मा बुंदों नङा होनबा लोगोफोर। बिथाङाथ' एसेबां स्मार्ट नुनायाव एकदम मोजां हेन्डसाम ओमफ्राय बे दारि गोलाव ससमा गिदिर लानानै बिथाङा ओरैबायदि मोनसे कमिटमेन्ट होदों बर' हारिनि गेजेराव जे BPF आरो UPPL माने बुहुमा उल्थां फाल्थां जाबाबो माने बिथांमोना खौसे जानो नाङानो माने BPF दा आरो UPPL बिसोर जि माने आफादनि मानसिफोर दं बिथांमोना माने बुहुमा बेलथायदों थेवबो माने बे मोननै आफादा ज' जानाङा बा मिलायनाङा ओरैबायदि मोनो। बिथाङा बे बुंनायनि गेजेरजों मा खालामनो सानदों बा मा फोरमायनो नाजादों बिथाङा जों बर' हारिखौ खौसे खालामनानै गोजौ फारसे दावखोनायनि माबा सिमां सुनुजानांगौ। बिथाङा दिनै मा बुंदों मा कमिटमेन्ट होनो नाजादों बिथाङा बे बुंनायनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायनो नाजादों गैला। बिथांनिया मा थायानो खर'आनो गैला खोमा। ओरैनो नोंथाङा ससमा गोदोर बे दारि गोलाव लानानै साइज बोरैबा अगियानि बायसा नुखाबाय नोंथांखौ आं नोंथांनि बे कमिटमेन्टनि थाखायसो रागा जोंदों लोगो। बाखि नोंथाङा बे BPFनियानो जा बा UPPLआनो जा बिथाङा अबे दोलोनि मानसि बा अबे पार्टिनि मानसि आं बेफोरखौ जेबो बुंनो थाङा लोगोफोर। नोंथाङाथ' आं नोंथांखौ मिथिखायो जोंहा BPF सरकारिनिनो दोलोनिनो पार्टिखा थेवबो नङा होनबा। नोंथांखौथ' नुनायाव जोङो माने BPFनि मानसिसो बायसो मोनखायो नङा होनबा। थेवबो आं नोंथांखौ जेबो बुंनो थाङा लोगोफोर। नोंथाङा अबे दोलोआवनो था बा BPFआवनो था बा UPPLआवनो थेवबो बेफोरनि जेबो प्रब्लेम गैया आङो। ओमफ्राय आंथ' बिदि रावनिबो दोलोनि पार्टिनिबो मानसि नङा लोगोफोर। जास्ट आं दिनै नोंथांनि बे मोनसे कमिटमेन्टनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जुदि बुंनायाव आं गोरोन्थि जादोंबा नोंथांनि बे देहायाव जुदि नांदोंबा आं पार्सनेलि निमाहा बिनाय थाबाय बयनिसिमबो आरो नोंथांनिसिमबो जन कार्जि आदानिसिमबो। मानो होनबा जिहेतु नोंथाङा बे कमिटमेन्टखौ नोंथाङा निमाहा बिनांगौ आंनि थाखायबा बे बर' हारिनि नङा होनबा आफाद नङा जों माने BPFआनो जा बा UPPLआनो जा जों बयबो बर' हारि जों खौसे जानानै खामानि मावनांगोन नङा होनबा। जोङो जिखियानो जा जोंनि राजखान्थिखौ जोङो डेभेलप खालामनांगौ मिलायनानै जों खौसे जानानै बिदिसो बाथ्रा बुंनांगो। नोंथाङा बुंदों ओरैबायदि बापरे बर' हारिखौनो बा जोंनि माबाखौनो सोमोनांनाय बायदि बाथ्रा बुंबाय माथो बिदि जायो सोरबा। आं नोंथांखौथ' ओरैबायदि रिसपेक्ट खालामोमोन। नोंथाङा जोंनि पुरानानि आलायारन बायदिसिना सिनेमा खालामनाय जोंनि गोमबोर बिथांनि फिसाला नङा होनबा। नोंथाङाथ' बिफानि मान सनमान जाबाय नोंथाङा मानो बिदि बाथ्रा बुंलाबाय नोंथाङा। आं नोंथांखौ नुदों गोबां माबाफोराव एसे एनला बायदिसिना माबाफोर कारापसन जायोबा बायदिसिना खामानिफोराव माबाफोर गोरोन्थि जायोबा बेफोरबायदि बुंबाय थानाय भिडिअफोर नुयो जेनेबा। खिन्थु आं नोंथांनि बे भिडिअखौ आङो नायनानै मैयानि दाख्लैनि जिहेतु जि प्रब्लेम जालांनाय जेनेबा मा होनो प्रब्लेम माने बुंनाय कमिटमेन्टखौ नुनानै आं माने थानो हायाखै गोसोआ। बुहुमानो बेलथायथों थेवबो UPPF आरो BPF दोलोजों। दा जोबनायाव आं बेखौनो बुंनो थांबाय लोगोफोर जन कार्जि आदानिसिम आङो नोंथाङा एसे सानै हयै बाथ्रा बुंबानो जाबाय जन कार्जि आदा। ओमफ्राय आङो बेखौनो जोबनायाव लास्ट बुंबाय थाबाय जुदि माबाफोर बुंनायाव गोरोन्थि जादों आं निमाहा बिनाय थाबाय गासैनिसिमबो। ओमफ्राय नोंथांमोन आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ स' माच।